लोगोसे आं बेजोंनो मोनसे फोरमायहरनो सानबावो दिनै बेबायदि जाथाया जोंनि आसामनिफ्राय फैबाय थानाय सुबुंफोरा खनले जागासिनो दङ। दाख्लैबावैसोबो जादोंमोन, दिनै सोरखौबा मोनफिनदों, सोरखौबा मोनफिननो हायाखै, जोबोद दुखुनांथाव। आं बेफोरबायदिनि थाखाय एवारनेस भिडिअ गोबां हगारबाय थाबाय सिगांफोरावबो, नाथाय दिनैसिम रावबो फल' खालामाखै, जायनि थाखाय दिनै बेबायदि अलखदाव गोलैनो गोनां जादों। गतिके नोंथांमोना इन फिउचाराव बेफोरबायदि दाजाथों, बेफोरबायदि अलखदाव दा गोलैथों होननानै आं बयनिसिमबो आर'ज गाबो। नोंथांमोना फैयोब्ला मोजाङै हुसियारै फैनानै गावनि थांखिखौ जाफुंहोफैबानो जाबाय। एसेनोसै। बिथाङानो जाहैबाय बेंगालुरु बड' वेलफेयार एस'सिएशननि सासे डायनामिक लिडार। बिथाङानो एस'सिएशननि आफादगिरि। BBWA बुङो। BBWA means Bangalore Bodo Welfare Association। बिथाङा very डायनामिक। बिथांजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोर दंफायो, जेरै जेनेरेल सेक्रेटारि, ट्रेजारार एबा स्पिकार। It's a huge team. It's a big team, dedicated team. बिथांमोननि हाबाफारिखौ नुयोबा नोंथाङाबो सानगोन, it's not 1 hour job, it's not 1 day job, it's like full-time job, dedicated job. बिथांमोननि हाबा मावनायखौ नुयोबा नोंबो very much बिथांमोनखौ बाख्नायनांगौ खामानिखौनो बिथांमोना मावो। दिनै बेंगालुरुआव गोबां बर'फोर फैयो, गोबां मोजां थांखि लानानै फैयो। माखासे सुबुंफोरा फैनानै गावसोरनि थांखिखौ मोननो हायो, नाथाय माखासे सुबुंफोरा गोबां अलखदाव गोग्लैनाङो। Because of some reasons, there are many reasons. दा बिथांमोनखौ हेल्प खालामनो थाखाय नैबे BBWA always ready. You call them, बिथांमोननि नाम्बारावनो कल खालाम, immediately they will help you. ओंखायनो BBWA बर'फोरनि थाखाय बेंगालुरुआव मोनसे लाइफलाइन। बे जुदि आफादा गैयामोनब्ला गोबां बर'फोरानो बेंगालुरुआव दिनै थांनानै थानाया गोब्राब जागौमोन होननानै आं सानो। ओंखायनो I am very thankful to these guys. We should appreciate these people, these particular organizations. दिनै आं बिथांमोननि माखासे रेस्किउ अपारेशननि सल'फोर लानानै फैदों। बिथांमोना गोबां रेस्किउ अपारेशन खालामो। सोरबा लोमजानानै थाफैयो, सोरबा गोमानानै थाफैयो, सोरबा फेक्टरि मावनायफ्रा माबा मोनसे जाहोनजों एक्सिडेन्ट जानानै गोब्राब मोनसे जब्राआव थांनानै थायो, गोब्राब मोनसे थासारियाव थायो, माबा मोनसे एक्सिडेन्ट जानानै थायो। दा बेफोरखौ सल्भ खालामनो थाखाय बिथांमोना हाबा मावो। It's a big operations, a rescue operation. बेनिनो मोनथाम स्ट'रिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै लाबोनाय जादों। बेयो मोनसे एवारनेस भिडिअ। बर'फोर जायफोरा बेंगालुरु फैनो नागिरदों बिथांमोनखौ एसे हेल्प खालामनो हागोन होननानै आं दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों। खुलुमबाय रायजोफोर। नैबे भिडिअ नुनाय सुबुङा देरसुं बसुमतारी, गामिया बिसमुरि, डिस्ट्रिक्ट क'क्राझार। बिथाङा थांनाय 28 थारिखखालि बेंगलुरु सौफैदोंमोन। दा सौफैनानै रुम फारसे सौहैनानै रुमाव जेब्ला रेस्ट लायो अब्ला बिथाङा खर'फ्रा साननाय हनाया बोरैबा जादों। हयथ' बिथाङा गोलाव ट्रेन गाखोफेरामोन आरो बेबायदि गुबुन जायगायाव नोगोरफ्राव फैफेरामोन खोमा। दा बखिलाबायनाय बा खारलाबायनो नागिरनाय बेबायदि समस्या जाफैदों। दा बेखौ जोङो हस्पिटालाव लाबोनानै ट्रिटमेन्ट होगासिनो। दा एसे मोजाङाव दङ, मोजाङाव फैहांबाय। दा बिथांखौ जुदि गाबोनसिम स्टेबल जायोब्ला जोङो बेखौ न'सिम दैथायहरनायनि लाहार फाहार खालामदों। दा नोंथांमोना बिथांनि सोमोन्दै नेक्स्ट भिडिअआव आबुङै मिथिनो मोनगोन। दा आं बेखौनो फोरमायहरनो सानो, दाख्लै बावैसो जोङो सासे क'क्राझारनि दैथायहरदोंमोन। दा बिनि उनाव नै साननैसोनि गेजेरावनो आरो सासे जाबावबाय। गतिके बेफोरबायदि जाथाया बार जाफ्लेगासिनो दङ। थ' जोंनि आसामनि बर' सुबुंफोरा मा जाखो, माबोरै बेबायदि जाफैबाय थाखो, दा बेफोर जोंनि एवारनेस होनाय भिडिअफोरखौ बिथांमोना फल' खालामा नामा?
जुदि फल' खालामोब्ला फल' खालाम जाहाथे इन फिउचाराव माखासे जोंनि बर' सुबुंफोरा जाहाथे बेबायदि अलखदाव दागलैथों। रोजा रोजा साबायखर थाबाय जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जिथुनाखि एजिएस सन्जित बर' आरो दीपक बसुमतारी बिथांमोनखौ जोंनि बेबायदि बर' सुबुंनि अलखद जानाय समाव मदद होनायखौ जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आफादनि थ्रुयै एसेनोसै। खुलुमबाय रायजोफोर, नैबे सावगारियाव नुनाय मानसिया खाला बसुमतारी, गामि कालकी बनान्चल, डिस्ट्रिक्ट हजाय। बिथाङा त्रिवेन्द्रम एयारपर्टनिफ्राय बेंगलर फारसे फैदोंमोन। बेंगलरनिफ्राय गुवाहाटी थांगौमोन। बिथांनि फ्लाइटआ कानेक्टिंमोन, बेंगलर जानानै गुवाहाटी थांगौमोन। दा बिथाङा 7 थारिख बेलासिनि हरनि 11टायाव बेंगलर एयारपर्टआव ओंखारफैनानै बिथाङा नेक्स्ट डे फुंनि 8:10 गुवाहाटी फारसे थांगौमोन। दा बिथाङा मा जाखो, सौफैनानै गाखोफिननो रोङासै फ्लाइटआव। दा बेनिखायनो जों आसा खालामो बे एयारपर्टआव खाथि खाला थानाय बर'फोर आरो जोंनि बेंगलर हालामाव थानाय गासै बर' रायजो राजाफोरा अननानै बिथांखौ बहाबा नुयोब्ला, लामा सामाफ्राव नुयोब्ला जोंनि बे गाहायाव होनाय नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। बेजों लोगोसे जों बिथांखौ दिनै गोबां नागिरदोंमोन एयारपर्टआव, गोबाव सम जोङो खना खनला नागिरजोबदों आरो जोङो गोबां ओरै चेकिं जोङो बिथांखौ चेक खालामजोबदों। बर्डिंबो खालामाखै बिथाङा, चेकिंबो खालामाखै थांफिननो थाखाय। बेनिखायनो नोंथांमोनखौ खावलायहरनाय जायोदि जेसेबां हागौ एसेबां बे भिडिअखौ शेयार खालामना हो, जाहाथे बिथांखौ जोङो थाबैनो मोनफिननो हायो आरो जों न' फारसे दैथायहरनो हायो। वैसे ही रहेगा। हाँ, बचेगा ही नहीं, आप कुछ भी कर लीजिए, नहीं होगा। नहीं होगा। और नहीं होगा, पैसा वेस्ट करना आपका बेकार हो जाएगा। हाँ हाँ हाँ, क्योंकि मैं कल ही में उनको जाके देखा तो पूरा ये आ रहा है। कुछ प्रॉब्लम हुआ होगा इसको ब्रेन हाँ, में, तो कैसे ऐसा हो या सकता है? तो देखिए इसको कुछ अच्छा, कोई तो इसको मारा पीटा है 100%। मारा पिता है ना? हाँ, 100 कोई मारा है इसको। और गिबियावनो रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमहरनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों जों मोनसे गोनांथार मेसेज हरनो नागिरदों। जोंहा नैबे सावगारियाव नुनाय लाइमोना जोंनि क'क्राझार टाउननि वार्ड नं 9नि बे मानसिया बङाइगावनिफ्राय थांनाय मंगलबाराव 7 थारिखआव गाखोनानै 9 थारिख बिस्थिबाराव मोनफैदोंमोन। दा मोनफैनानै लामा ससेयावनो ओंखारनानै खर'फ्रा बोरैबा जानो खारलाबायनाय जादों। दा बे खारनाय दासिमबो खबर गैया। दा न'आवबो सौहैफिनाखै। दा बे जोंनि बे जिथुनाखि जाय जोंनि बेंगलर हालामाव थानाय एसएमबिटिनि खाथि खाला थानाय गासै बर' रायजोखौ आं खावलायहरो, सोरबाफोर बे मानसिखौ नुसनबायोब्ला जोंनि नैबे गाहायाव होनाय जानबुं नङाव खिन्थाहरनो थाखाय आं बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय जाबाय।
रायजोफोरनि जोङो बे क'क्राझार टाउननि वार्ड नं 9 धनिराम नार्जारिखौ जोङो लांनो फैदों। बे मानसिया गामिनिफ्राय बे मासनि 7 तारिखआवनो गाखोदोंमोन, ओमफ्राय 12 तारिखआव मोनफैदोंमोन। दिनै 12 तारिखनिफ्राय दिनै 19-20 तारिख जाबाय। दा 20 तारिखसिम दिनै 10-11 दिन जाबाय बे हाग्रायाव थाबायनो। दा सासे लकेल मानसिया खोन्थाहरदों, खबर हरदों, जों बेनिखायनो जोङो लांनो फैबाय नै। दा मानसिखौ लोगो मोनबाय नै, लोगो मोननानैबो गासिबो सोरबा बुदोंबो होनदों, आथिं आखाइ गासिबो दोलाजोबनाय, थाबायनोबो हाया। गतिके रायजो राजाफोरनिफ्राय खावलायहरो नोंथांमोना बेबायदि जाफैनो नाङा। मानो होनबा बाहेराव गुबुन जायगायाव फैयोब्ला किसुमान मानसिनि साननाय हनाया एसे बोरैबा जायो। गतिके नोंथांमोना बिनिफ्राय सांग्रां जानानै थाबानो जाबाय। ओंखाम होदों, ओंखाम।